Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ दिनैहाय बे जोंनि जितु BCA नि जितु आर्टिस्ट गेट टुगेदर मोनसे हाबाफारि लादों महरगिरिफोर लोगो हमज्लायनाय जितु हाबाफारि लादों बेवहायनो आङो थांगासिनो दायो आङो जेबो रेडि जाथ'वाखै जस्ट आं फुङाव सिखारबाय आरो दायो थांगासिनो ओमफ्राय नैबे स्टार सिटी रिजर्टआवहाय आं ड्रेस चेन्ज खालामगोन So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे आंबो रेडि जाहैनोसै माथोआथ' बिराद थरायजोब्बाय आहा एकदम हाबा जाथिंनो सेस ओंखामा गुसु जाजोब्बायदां नै जोंना देग्लाग नायनो गोजाननिफ्राय माथो नुदो मोजां नुदो आंखौ लानानै नोंलाय खेबसे माथो नांगौ माइ लांगोन Rule, mesti tak naik jam. Bayar lah sih. Rule tu. Rule lagi kamu. Đứng nhà mà, đâu đâu mà. Wow, ăn बहुत टेस्टी देखा इसमें. हाँ नहीं Man burda. Anya burmas nama. Ibu ni niklah. Boleh nada ibu nanti. Yo, boleh nada. Selo dah sekarang. Berapa? Ini dia butuh pelak untuk hasilnya. Oh ya. Ini tuan apa? Izin kalau dulu ada nantang bay. Ada izin ngatanggasnya. Nih izin ngatangkan ini. Saya nani. Dalmia simen. Dalmia simen lebih lai. Dalmia simen. Nani amar bibar lalle. Jauh dah nanti. Bibar kemana ya binisme? Adi sudah pernah bergaul tu ini. Oh, megon sab nama. Dalmia simenjang, ambuja simenjang, Black Tiger simenjang, Astala building ni kunci dalai henai baidi, kebayang nenge gosoku, Shona, kebayang nenge gosoku. नै दायो जोङो मोनफैबाय मिटिंआवहाय ओमफ्राय जोङो 2:00 फैनाय जादों आरो ओमफ्राय बे टाइमावथ' नै मानसिफ्राबो फैहांबायमोन आरो जेब्लानोखि जों मोना जाबायमोन अब्लाबो मानसि एसे बांदोंमोन आरो अबयसे बे आर्टिस्टफोरनिल'मोन नालाय ओमफ्राय नै दसे प्रग्रामखौ नायदो नोंथांमोनाबो इन्ट्रडिउस होनायफोरखौ ना बिथांमोना जोंनि सिनियर महरगिरिजों लोगोसेनो जोंनि नोंथांमोना गाज्रि मोननाङा मेथाइ खननायानो जा मोसानायानो जा बेखौ आं ससे दिन्थिगोन मानो होनना बुंबा आंनियावथ' ब्लगिंसो ना जेनेबा आंनि चेनेला ओमफ्राय गुबुन जाय बिथांमोना प्रफेशनेलि बिदि मा होनो प्रग्रामफोरनिखौ फुल माने आपल'ड होयो बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय नै दाना जोंना रेड कार्पेटावहाय फट' सेक्सन सोलिगासिनो मानसिफ्रा बिदिनो फट' खेबगासिनो आरोना बयबो आरो माखासे आर्टिस्ट नङिफोराबो
फैदों जानांगौ आं गेस खालामदों नै आरो बांसिनानो माने जोंनि आर्टिस्टनि मानसि गोजायानो आरो ओमफ्राय गामिनिफोर दंमोन खोमा आरो आं BCA नि जिथु सालबारि कमिटि बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो इमान मोनसे मोजां प्रग्राम जिथु खुंदों जोंनि थाखाय बेनि थाखाय एकदम साबायखर माने सनासि दा बिथांमोना बावैसो समनि उनाव हाबा जासिगोन जाहैबाय आरो दा बिथांमोना सानैजों गोख्रै मोसाफैनो थाखाय खावलायबाय बेनि उनावनो जोंनि फैसालियाव मेथाइ रोजाबफैगोन लैथोमा बसुमतारी बिथांखौ थियारि जानो थाखाय खावलायबाय मानिसा অলপ দেৰি হ'ব নহয় খাব ইয়াতে খাব হৈ হ'ব আৰু খাম হাই বলো হাই হেল্ল' যি मोजां मोनदों नोंखौ नों मारगो आदा हेन्डसाम मायबा होनदो दे ভিডিঅ এ থাকবি যাবি তো বাদ দিও কিবা এটা কক না কি কম এতিয়া এটা মই চশমা কাটা কৰো রে নারজে কোনা जौगासिनो दङ जों गासिबो आं निकिता सो आं आंनि गावनि मेथाइ बोथोरा खौ खांदों हाय एवरीवन फैदो ओंखाम जाहैनोसै नोंखौ जि मोजां जादों नायनाय Ayo baik di sini nang apa? Hello. Eh doontok. Udah lewat lah lega. Halo. Bukan. Kusum-kusum nang. Kusum-kusum nang. Yuk guli di mana? Di parah ya. नै दायो ओंखाम जागासिनो ओमफ्राय आंनाथ' नेल्सआ गोलावमोन नालाय बेखायनो आङो स्पुनजों जादों नानिया आंनो अननानै बेगाव सोनानै लांफादोंमोन आं पात्तायानो गैबावा नानिया उनाव इनो नांखागोन इदि होननानै आरोना माने नै जोङो बिराद माने हाइजिन मेनटेन खालामनांगौ आरोना मानसिया आसुगुर गोलाव माबा माबि हाबनाबो थानो हागौना बेखायनो आं माने आसुगुर गोलाव थाबाथाय आखाइजों ओंखाम जाया आरो ओमफ्राय बेयावनो माखासेया साननोबो हागौ लेबेल माबा माबि बिदि होननानै कमेन्ट्सबो खालामो नालाय बेखायनो आं बुंनानै होनाया मोजांसिन जागोन होननानै साननानैनो बुंदों आरो नेल्सआ एक्सटेनसन लागायनाय दंना बेखायनो आङो स्पुनजों जानो गोनां जादों नङाबाथ' आखाइजों जाखायो नोंथांमोना मिथिखायो आंनि भिडिअ नायग्राफ्रा नङा होमबा मोनसे गिदिरसिन एग्जाम्पला नैबे जुदि एखमबारैबो जायो सासे एक्ट्रिसआनो मेन लिड एक्ट्रिस बा एक्टर बेनो मा जायो माबा मोनसे खारनाव हठात शुटिंआव फैला बे सानसेनि जेसेबां खरस बे साफा माने बेकार थांजोबबाय दैयाव अब्ला बिनि उपाया मा बाहाय जों नुनो मोनो पेपारे कागजे बा आजिखालि बयबो नायो निउसफोरखौ बलिउडनि साउथनि हलिउडनि बिसोरना मा माने जुदि सासे हिर'आ बा सासे हिर'इना माबा मोनसे खारनाव जुदि थांनो हाला केन्सेल जाबाय शुटिंआ अब्ला बे सानसेनि खरसखौ बिथांमोना हरो आंनि थाखाय नोंथांमोना लस जाबाय बे सानसेनिखौ आं हरगोन बेबायदि मोनसे जोंनाव प्रडिउसारा माखासे मेन आर्टिस्टफोरजों एग्रिमेन्ट थानांगौ बे आंनिसो बुंनाय आंनि एक्सपिरियेन्सआव आरो दा बाकिनि अपिनियना मा आं बेखौ मिथिया जिहेतु एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनो थिनदों हिसाबै आं बे एक्सपिरियेन्सखौ मोननै फिसा फिसा मोनसे एसे फिसा मोनसे एसे गिदिर एग्जाम्पलखौ आं होबाय दा ओंखायनो साफ्रोमबो प्रडिउसारा बेखौ साननाया मोजां आरो बे आर्टिस्टफोरजों मोजां रोखोम टाइट एग्रिमेन्ट खालामनानै लाखानाया मोजां जायो जिहेतु प्रफेसनेलजों जों
प्रफेशनेल खामानि मावनो थाङोब्ला आरो दा बे जाहैबाय नै दायो सपन सारा बिराद मोजां मोजां बिबुंथि होलांबाय बेफोरखौबो नोंथांमोना प्रफेशनेलि जाय आपल'ड खालामो अफिशियेल चेनेलावहाय बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो गोबां बिदिनो जोंनि बर' हारिनि जौगाथिनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगखौ माबोरै जौगाहोगोन माबोरै मागोन बेफोर टपिकखौ लानानै सारा माने एसे ब्रिफै बुंदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नायहैनो हागोन ओमफ्राय दायो नै मासुम बिनानावा बिराद माबा माबि खालामगासिनो ओमफ्राय गितास्रिया मेथाइ खनसेखौ नायदो नोंथांमोना गोजोन्थों दा बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायदों बिथांनि उनावनो ए मुखराम बिथाङाबो सासे प्रडिउसार बिथांखौ लिंहरगोन आरो बेनि उनाव मेथाइ रोजाबनो थाखाय थियारि जानो खावलायहरदों साबित्री स्वर्गियारि हेल' गिबि गिबियावनो आं गासैबो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि सार आंनि लोगो आरो रायजो राजासिम आं आंनि अननाय बावहरबाय हाबा जानायनि सुजायासो लोगो ओरैनो दं गोजोननाय थाबाय मालायनानै बिदि गाब्लानि हिनजावसो गोजोन्थों दायो मेथाइ रोजाबगोन बिथां जोङो हांख्रायनो नागिरदों बर'नि रांखान्थियारि साखन्द्रिनो साखन्द्रि बोरो माला रेगासिनो सिरि सिरि बा बा रायलायनाया इसदिया दे रायलाय
Oh, ada gak? Kamsi nih baiklah. Sana practice gila sama sana semua bisa. Nih bisa nih na? Ngetang na berat video sebelah handsome actor South Indian dia nabung na? Nih beda. Kau zaga. Right deh. Taksikan nih sa. Agrimu. Mana kan taksikan nih. Bukan sudah taksikan kayak. Ang malawat kan? Nah, yang saya ada sengna di house agraya, spas agraya. Hai nabung ada yang cidelau. Be आगै मोनाबो बिराद मोजां भिडिअ बानायोना नोंथांमोनाथ' नायखायो जानांगौ नैबे आगै जोंना आगै लुथुपि सनानि चेनेलावहाय नै ओमफ्राय आङो इसोरजों रायलायनायखौ होनो हायासै मानो होनना बुंबा बेकग्राउन्ड मिउजिक गाबबाय दङमोन दा स' सरि बेनि थाखाय बेखायनो आं भइस डाबिं होनांबाय ओमफ्राय नै जोंहा जोंखौ बरायनो नागिरदों माखासे थांखांबायमोन जोङो बेलासिसिम थादों नालाय बेखायनो जेसेबांखिनि जों आर्टिस्ट जेनेबा बाखिखिनि आर्टिस्टखौ नङा खालि एक्टर एक्ट्रिस ओमफ्राय आरो सानैसो सोर दंमोनथाय दंमोन दंनायालाय मेकआप आर्टिस्टफोरखौ थांजोब्बाय बिसोरो गासैबो फैदोंमोन फैनायालाय माखासेयाथ' फैयाखै जाय फैदोंमोन बेवहाय दंजोबो आरो स्टेजावहाय नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थादो मोहिनी रामसियारि आब' एक्ट्रिस दाब्ला हादाखौ बावगारलांदोंसो बे एक्ट्रिसफोरनो आर'नाइ फालिसो लुगैनासो गाखोयोनो मानसिया मेन्डेलायाबो बिदिनो गोजोननाय थाबाय बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखा जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय दा मिथिहोनानै मोजां मोनदों रायजो राजा नोंथांमोननो रायजो राजाफोरखौसो बुंदों दै आर्टिस्टफोरखौ होनाखै जोंनि हाबाफारिया बेखिनियावनो जोबबाय जोबनायनि खेबसे गोबारै आखाइ खबना होबावदो जोंहा दहाय दामग्रा बिथांमोननि थालांनाय बिथांमोनखौ फिन खनसेबाव जोङो फैसालियाव लेंहरनो नागिरदों कुमार बर' लेबेन कसारि उखिल बर' धोरोम बर' अख्रां बर' बिथांमोन फंबायमोनखौ जोङो फैसालियाव लेंहरदों जोंनि दामग्रा देग्रा हान्जानिफ्राय बिथांमोननो जोङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय आर'नाइ फालि सोनो नागिरदों कुमार बर' लेबेन कसारि उखिल बर' धोरोम बर' अख्रां बर' मोसागोन
नै बिराद मोसाबाय जोङो बिराद गोबावनि उनाव लोगो मोनलायदोथ' बिसोरखौबो बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनिया बेखायनो पुरा मोसाबाय आरो जोङो ओमफ्राय माखासेयाथ' थांबाय नालाय जल्दियै गोजान गोजाननिबो फैदोंमोन नालाय बिसोरथ' थांबाय ओमफ्राय इसोरथ' खाथि खाथिनि ओमफ्राय आहाथ' आरो लोगो हमलांजोबनांगौलै होननानै गोबावजोंसो फैखादो आरो मोसानोथ' लुगैखायो आङो रोङाबाबो ओमफ्राय उनावहा मा होनो जाय जाय बिथांमोना बे प्रग्रामखौ खुंदोंमोन आरो सालबारिनि जिमानखिनि रायजो राजा बिथांमोना गोबां मदद होदों बेनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लाइफआव मा दङ आरो न' मानसिनि जिउ थास' बिलाइनि दै मा होनो जा एसे टाइम दङ बेखौनो बरियासे भगबानखौ थेंक इउ होननानै भगबानखौ साबायखर बावहरनानै इन्जय खालाम गासैजोंबो बयजोंबो रावजोंबो राव एना एनि जालायनानै जेबो लाब गैया बे दान्दिसेनि बे साननैसोनिल' लाइफआव सोरखौबा मानसिखौ मुगैनानै सोरखौबा मानसिखौ नायनो बानानै एख' लाब गैया आंबो बाक्सानि मानसिजों थायै थायै बाक्सानिसो रायलायग्रा जालांबाय एख' लाब गैया होननासो बुंलांबाय नङाबा गोदो इदि होनोमोन जेबो लाब गैया इदि होननासो बुङोमोन आरोना बेफोरबायसा आरो मा होनबावनो आरो आदा गुरु पबित्रनिसिमबो स्पेसियेलि थेंक इउ स' माच आदा फैला आदा दाब्ला आदा मेन्डेला आदा जिसास आरो आदा हेन्डसाम माबा हटेलनि हनै मोसागासिनो बैयो मेरुन कालारनि माबा गाननाया मा होनो जेकेट गाननाया ओमफ्राय आदा कृष्णा ओमफ्राय वान एन्ड अनलि सोमावसार थेंक इउ स' माच ओमफ्राय आरो बयनिसिमबो समायना समायना सिख्लाफोर जायफोर स्टेजाव मोसागासिनो आरो गिताश्री सना थेंक इउ स' माच मासुम आगै निकिता आगै सुदेम सना आगै कृष्णा माबा माबि आरो नामखौ बुंजोब्बाय थाबाथाय आंनि भिडिअ जोबनायानो नङा स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय